Sayang, bebaदि हौवाजों रायजो गिदिर फाल'खय मा जालाबायखोब्रा नोंलाय माखौ रागा जोंथारखो नोङो ना हानिमुन ना टाउन सहराव बेरायहैनो हायो नोंलाय ना सिनेमा गान बाजरा नायहोनो हायो हा हाबा खामानियासो मा मावो खामानिखौलाय मा मावनो मादै आजिखालिनि खोमथा सेंग्रा मबाइल दं बाइक दं बैसोआसो आंनिख्रुइ उन्दैसिन जागोन नामा मादैया बुजि मालाय हिनजावफ्रा बैसो गोरलै गोरलै हौवा नागिरनानै हाफा थुरि जादों नों आरो बैसो गोरलैखौसो गाबदों मानसियालाय मोजाङानो साफा गुफुर गोजौ मालायनि फिसा बासिनो हाया अब्लालाय माथो दंबावो उन्दै बैसोनि गथ' गोसोफोरा बारबायदि खामानि दामानिफोरावबो गोसो जनाय नङा बेखायनो बुखायनोखौ बाद हो मादै मानसिया सादा सिदा नुनायावसो रायदों बायदि हेब्रे देब्रे अराव हांनानै बोफ्लावबानो सिदा नोंसो दानांगोन आखल आखुखौ मादै जागोन दे अब्ला जाबाय जामारबायथ' जागोन दे ओइ मेन्दिला माथो मेजेम जाथारबायनो नोङो आं दासान्दि थाख्लायनो सानाखैमोन थाख्लायनांगौ जानानै फैबाय नोंसोर मानो आंनि खर'खौ टेनसन खालामो मानो कन्ट्रेक्टर बाबु ओरैनो मोनसावनाय थाखाखौसो लायो आं नोंसिनिफ्राय नोंनिफ्राय ओरैनोथ' लायाखै नों होनो हाया आंनो होनो हामारा आं होनो हामारनाय नङा सार आहाबो बिसि फिसा दङ आंखौ निमाहा होदो सार निमाहा होदो हामारा पागला जाबाय आं पागला जायो नों थाख्लायनो 50% होनो हायो हानाय नङा पागला जासिगोन आङो हानाय नङा आं जोबोद गोबावसोमोन थाख्लायैया नों हामानाय नङा थाख्लाय मारनांबाय आङो Ma, आंनि मावजि Hey, what Mauzi? I don't know Mauzi Sauzi. This is called love. Hey, what love chimpanzee? No, love sap. नारजि अमा बेदरजों मानो संनांगौ आं बुङाखै मैथाजों सं मा नारजिजों संनांगौ ओमफ्राय मैथाजोंसो संनो थिनखाबाय जानो लुगैबाबो मोनजाया मानो नारजिजोंसो अमाखौ संनांगौ आं बाहेरायाव थांनो दे बबे बाहेरायाव थांनो ओरै खालामनो मारै खालामनो हासुहैनोला बेयाव बेखौनो डाइरेक्ट बुंनो हाया जाहैबाय नोंहा सिख्लाफोरनि सिगाङाव हासुनो बुंला जि आं दालाय माथो बुंखो नों बुजियासै नालाय ए भगवान मा एवदोलैलाय बरिया लागाव गलागाव ओइ मिस्टार मा सिस्टाल नों आंखौ गिदिं गिदिं मानो नायबाय थादों असभ्य एसेबां मानि दुगिना नों खांख्राइलै सेरनै खांख्राइ सेरनै गिदिरथार आयौ नै मासेयाव बेसे गिदिर दासो हमदों बेखौ दासो डेन्जार खरा खांख्राइया गिदिर नै आरो मा आलासि बुजायनो हागोनलै दिनै आलासि फैबा